वेलकाम टू नेचार पाब्लिकेशन। नेचार पाब्लिकेशनाव नोंथांखौ बरायबाय। लोगोफोर, बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो बेस्ट फट' एडिटर, अनलाइन फट' एडिटर बेनि सोमोन्दै आं नोंथांमोननो फोरमायनो आखायाव लादों जे नोंथांमोना फट' एडिट खालामनो गोसो जादोंब्ला बे भिडिअखौ नायनानै बानायना लानो हागोन। बेस्ट फट' एडिटर बे अनलाइन साइटआ मा बेनि सोमोन्दै आं बेखौ फोरमायनो आखायाव लादों। फारि फारि नोंथांमोना नायलांनानै स्टेप बाय स्टेप सोलोंलांनो हागोन। दा बेनि सिगां नोंथांमोननो आं फोरमायनो आखायाव लादों बेनि फट' एडिट खालामनायनिया मा रोखोम जायो। नोंथांमोना फारि फारि नायलांनो हागोन। नुबाय मोनसे एनिमेशन टेक्सटबो जायो बा एनिमेशन फट'बो जायो। एनिमेशन फट' माने मावबाय थानो हानाय, दोरोदनो रोंनाय। नुबाय मोनसेबाव निउस पेपारनि एडिट खालामनाय। नुबाय आर्टनि। नुबाय दानिया बे फट' एडिट खालामनाया मायाव जायो, माबोरै जायो बेनि सोमोन्दै नोंथांमोननो खिन्थानो आखायाव लानाय जाबाय एबाराव। लोगोफोर, नोंथांमोना फट'खौ नुनानै गोसो जादोंब्ला, फसायदोंब्ला नोंथांमोना बानायना लानो हागोन। बे जाहैबाय नोंथांमोना बेनि थाखाय थांनांगोन क्रोमआव। जायहा बबेबा ब्राउजारखौ खुलियो, नोंथांमोना गावबा गावनि गोसो बायदि ब्राउजार खुलिनानै लादो। बेनिफ्राय आं खुलिनो आखायाव लादों क्रोमआव खुलिनोसै। बेयाव नोंथांमोना लिरनांगोन फट'फुनिया, PHOTOFUNIA, फट'फुनिया लिरनानै बाहाय सार्च खालामदो। सार्च खालामनाय लोगो लोगो नोंथांमोना नुगोन अल फट'फुनिया फ्रि पिक्सार एडिटर अनलाइन उइथ लाइब्रेरि अफ पिक्चार्स नैखौ होनांगोन, अल इफेक्ट। बिनि उनाव गाहायाव गोबांथार साइटफोर दंबावो, बेफोराव मोनफा मोनफाल' फैनो नागिरो। नैबे अल इफेक्टआव गासिबो फैजोबगोन। बेखौ नोंथांमोना क्लिक खालामदो। क्लिक खालामखांनायनि उनाव ओरै फैबाय बेलाय मोनफा मोनफा बबेखौ खालामनो नोंथांमोना गोसोबायदि खालामना लानो हागोन। जेरै आं मोनसे बिदिन्थि मोजांखौ नागिरनानै बानायनानै होगोन। एनिमेसना नैबेफोर एनिमेसन मावबाय थाखायो। MBआल' बुरजा जायो एनिमेसननिया, ओमफ्राय गासिबो एखेयानो थाजोबगोन। बाहाय दङ गोबांथार आं नोंथांमोननो खिन्थाग्रोदों। बेनि उनाव दा खालामनाय जागोन। नैबाव श' म'राव होबा गोबां ओंखारबावगोन। नुबाय एनिमेसन बेफोरो। दानिया मोनसे बानायना होदिनि। हमनानै ला नैबेखौ बानायनोसै आं, पेन्टिं स्नेपखौ बानायनोसै। अब्ला नैबायदि फट' जागोन वालाव सिथाबनाय। दानिया नोंथांमोना बेनि थाखाय नैबावहाय चुज फट'आव होनांगोन आरो नोंथाङा नोंथांनि फट'खौ होनांगोन। चुज फट', आपल'ड फ्रम डिभाइस, डकुमेन्टस। बेनि उनाव बबे फट'खौ होनो नोंथांमोना बासिना लादो। साप'ज नैबे फट'खौ होनोसै। लडिं जादों, फैगासिनो दङ। बेनिफ्राय क्रप खालामदो, फैसिगोन। फैबाय। बेनि उनाव नोंथांमोना नैबे ग'आव थुना होनांगोन। ग'आव थुखांनायनि उनाव नोंथांमोना ओरैजाय नुबाय फट'आ जाफैबायानो। डाउनल'ड खालामनांगौ, डाउनल'डआव थुनानै हो। डाउनल'डिं जागासिनो दङ, डाउनल'ड कमप्लिट जाबाय नै। अब्ला लोगोफोर बेखौ नोंथांमोना क्ल'ज खालामथ'दो।
क्लोज खालामथ'नायनि उनाव नोंथांमोना फट'आव थांबानो नायदो। फट'आव थांदो, फैबाय जानांगौ, फैबाय बेलाय नुबाय बेसेबां बरिया आरो इजि, जोबोद गोरलैयैनो नोंथारगौ बादि नुयो। नोंथांनि फट'खौ आरोबाव बेयो नै मोनसे मबाइलाव खेबग्राफोरनियाव आरो जाखांफैनाय बादि जाबावदों। जोबोद इजि आरो जोबोद मोजां फट' एडिटर बेयो। अब्ला नोंथांमोन थोंजोङैनो नोंथांमोनाबो बेबायदि खालामनानै लाब्लानो जाबाय। नोंथांमोननि फट' गोसोबादि बैयाव थाखानाय फ्रेमफोराव सोनानै लानानै नोंथांमोना एडिट खालामनो हागौ आरो मानसिफोरखौ शक खालामनो हागौ एबा लोगोफोरखौ गोमोहोनो हागोन। नोंथाङाबो दुगा जानो हागोन, मिथिना लानो हागोन, बाहायनो हागोन आरो। अब्ला लोगोफोर नोंथांमोना मा खालामनांगौमोन बेखौ आं खिन्थाबावनोसै। आखायाव लादों खनसे। नोंथांमोना सार्च बाराव फट'फुनिया PHOTOFUNIA फट'फुनिया बेयाव हाबनानै लास्टाव माबि अपेन जायोबा अल इफेक्ट होननायाव होनांगौ, नङाबा माखासेफोरा जोबोद एसेल' थायो। अल इफेक्टबा गासिबो फैजोबो आरो। दा बेनिफ्राय नोंथांमोननो मोनसे सुबिदा होनो आखायाव लादों। बेनि लिंकखौ आं डिसक्रिपसननि सिङाव होनाय जादों। बेयाव हाबनानैबाबो थोंजोङै नोंथांमोना बानायना लानो हागोन। अब्ला लोगोफोर भिडिअनि सायाव मोजां मोननाय गाज्रि मोननाय नोंथांमोननि सायाव जाबाय। नोंथांमोना जुदि गोसो जायोब्ला साबस्क्राइब खालामना लानो हागोन आरो जाहाथे आङो बेफोरबादि माखासे भिडिअफोरखौ नोंथांमोननो मिथिनायफोरखौ फोरमायना हरनो थुलुंगानाय मोननो हायो। गोजोन्थों।